लोगोफोर माने बेयावहाय ना गर्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नङाबा फैजाया ओरैबायदि खाफाल गोजा आरोखि ना दाबुंसै आरोखि बुंनोनो नांलायलाय आरोखि आयु Hi, hello everyone, welcome back to my channel. तो दिनै जोंहा बेरायहैनो ओंखारदों तो नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै तो होमबा जोंजों लोगोसे चलो एक्चुअली दिनैसो जोंनाव अखा हादों लोगोफोर क'क्राझारावहाय तो बेखायनो थान्दा थान्दा एसे बेरायहैनोसै तो होननानै ओंखारबाय आरो जोङो बिराद गोबावनिफ्रायनो अखा हायाखैमोन गरमजोंनो जाखालामोन तो दिनैसो एसे रिलेक्स मोनबाय आरो ना गौरां दालां मोनबाय सोरबाफोर जुदि फैफेराखैबा लोगोफोर नोंसोरबो बेरायफैनो हागोन जायगाया बेरायनो थाखाय बिराद मोजां आरो उन्दै उन्दै गथ'फोर दङबा पार्कआव गेलेहोफैनो हागोन आरो तो बयबो फेमिलि मालाबा बेरायफै आरो जायफोरनाखि फैफेराखै जोंनि क'क्राझारनि मानसिफ्राथ' बयबो थांखायोआनो मिन्थिखायोआनो तो दस्रा जायगानिखौ होनबाय आरोना आङो जोंबो फैयैया गोबावसैमोन लोगोफोर तो बेखायनो दिनै ज' बेरायनोसै होननानै ओंखारबोबाय आरो जोंबो एसे गोरलै गथ' जानोसै दिनै एक्चुअलि जोंबो पार्कआव गेलेनो होननानैसो फैखादों आरोना गौरां पार्क जाबाय ना जायाखै गोसोआव लादों सौफैबाय गौराङाव एसे बेरायलाबायनोसै सिंगल बाबा बेरायनो मोजां मोनो जोङो लोगोफोर जोंनो नाङा रावखौबो नाङा जोंनो आरो फैबावगौ सानै सिंगल फसायदोंबा नोंथांमोना प्रप'ज खालामनो हागोन बयफ्रेन्ड गैया आंखौल' खिन्थाहरबानो जाबाय आं देरसिन नालाय बिब' देरसिन नालाय आंनावसो पारमिसन लाग्रोनांगोन आरो फैदो खना खना थाबायबोदो फाइनालि जोङो गौराङाव बेरायनो फैबाय फैमारबाय सौफैमारबाय आब'जों माने गोबावसेमोन सिगांहाय बेरायफैदोंमोन ओमफ्राय जों गोबाव जाबायमोन आरो ओमफ्राय दिनैसो दिनै आब'मोनजों फैनानै बेरायफैनो मोनबाय बिराद गोजोननाय मोन्दों नोंथांमोनाबो बेरायफै इन्जय खालामफै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड फैनानै ना हाय बिथाङाबो ब्लग बानायगासिनो दंथारो देखायलांनो सानदों नाइस कापोल नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्ट दङबा नायलांबाय थादो लेट्स स्टार्ट जा मोजां नुयोना जायगाखौ ओइलै मानिया मोजां खेब बेवहाय दाउखिफोरा दङ ना दाउखिफोरा दङ फैद' दैखौ देखायहरदो एसे खिन्थादोलाय एसे वाव बहुद गैलाहाय बिराद दाउथु जराफोर दङ लोगोफोर बेखौनो जों एसे मिनिदों हाय सिस्टार क्या कर रही हो तू ये भी वीडियो है भाई बहुत सीरियस है बहुत सीरियस है ओइ बेंगावसो चेक खालामबाय नि ब्लग लानाया रन्जिता खालामना होदों रन्जिता बालनि सोंबाय जेबो जायाखै थुवाखै आयु मोजां थाइबाय थाबायलागासिनो आरोखि नोंथां माबादों होननानै दे मोजाङै खिन्था हो जायगा
बानलु दंना जा मोजां बानलु बिफां दं लोगोफोर ओमफ्राय फिथाइयाबो जा मोजांखा फिथाइ बुराथारमोन आरोना खालाबा मा जागोनथाय मोसादो दे आब' मोसादो बबे गामिनि मा मुंमोनथाय एसे गाहायजों नाय औ फट' ले रहा है नायदो बानलु सिखावफ्रा नाय नुबाय दा बानलु सिखावफ्रा ए भगबान आं खिन्था हरगोन नोंसोर बानलु खावदोंना आंनोबो सासेयाव थाइनै हरनांगौ सब क्या देखना पड़ रहा है गोबाव सम बारग'लांबाय नोंजों जुदा जालांनाया मेगननिफ्राय जायखारलाङा नोंखौ आं बावनो हाया सेंग्राफोर नोंखौ बावनो हाया एलै जलंगा मोनबाय हनो एलै हिया बाजा मोनबायना बरिया लागाव बहायसो गाज्रि दामोन दे लोगोफोर दाबो सम गोरलै जानो लुबैथारो आंहाबो स' बेखायनो गेलेबाय आरोना आंबो गोरलै गथ' बायदि थांद' गाखैद' समायना खनसे दावगोलै खानो दायनियावहाय बै गाहायनिखौ नायनांगौबो गाहायना अबा गोजौ थायोना बिदिया सायो दे 1 2 गाखोद' आब'आ एसे फासयबो आरो खनसेबाव मिनिजों आंजों खालामबावबाय आरोना थ' गथ'फोरनिफ्रायबो गाज्रिसिन नङा होमबा जोंनि आखला लोगोफोर गाज्रि जामोन दे लोगोफोर मालाबा फैना बायदि खालामहैगोन दे बिराद इन्टारेस्ट गेलेबोखाबाय आरोना जोङो सासेयाथ' फिउ खनसेनो खम जाल्ला बेयाव गाखोनानै ओरैबायदि खर' गिदिंजोब्बायना साब्रैबो दसे रेस्ट लानांबाय आरोखि ना जोंनाबो बाराखा एक्सुवेलि गाखोनो लुबैनानै गाखोबाय दाना नै खस्थ' मोनबाय खर' साबोलायनाय पिंक कालार असक फुल जा साइज नुखादों थखा साहा लोंनोसै साहा मेंबाय गोरलै गथ'फोर बायदि गेलेनानै आरो न'खौबो गोसोखांबाय मेंनाय मोननानै साहा लोंनो होननानै थांदोंमोन आरोना जोङो खिन्थु खाफाल गाज्रि गाइखेर गैया गाइखेर साहा नङाबाथाय लोंनोबो बायो आङो लाल साहाखौ नायनोबो बाखायो मालायनोबो फुदुंना होनो बायो आरो आंबो लोंनो बायो उफाय गैया लोगोफोर फर मम'खौनो जाबोनांबाय आरो एफा गिदिर मम' आं दिनैसिम नुफेराखैमोन बाबरे बाब नोंसोर नुफेरबायमोन नामा नायलाय आसा नुफेरबाय नुफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम रनजिता नुफेरबाय बेबायदि गिदिर मम' आंबो नुवाखैमोन आरोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय गुड नाइट
love you. Bye bye. थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअ'आ। थेंक इउ फर वाचिं।